party de torkuna jati buini bosongo naikhankhe जों नुगो जेफ्रोनो जातिनि बां कक फायनाय आफोरखौनो जों थानसाङै पेमेन्ट नुगो जेफ्रोनो पार्टीनि बाङै कक फायनाय आफोरखौनो थानसाङिया वालायलेव आलगा आलगा पार्टी खायनो वालायलाय तंनाय माने जों नुगो फियाबा जेफ्रो जातिनि कक फायबो आफोरखौनो बर' थानसाङै पेमेन्ट नुगो जेफ्रो पार्टीनि खायथो थानसाङै पेमेन्ट नुगो गुबुन दफानि बसंराव खेनो जत्तनो नायदि तिप्रासाना बारखे जत्तनो नायदि जत्तनो जातिनि कफायफोरखौनो थानसाङै पायो फियाबा चिनियाव नायखांखोनो चिनि तिप्रासा बिसिङाव नायखांखोनो पार्टीफोरावबो थानसाखोरैनो जातिनि कफायफोराव जाति तिनि हायबो जों चिनि हावो जों कायसा हम पावार नाङै दङो इलिगेल इमाइग्रेन्ट तै दङो एग्रीमेन्ट दङो सेपारेट स्टेट दङो एनआरसी दङो जे फानो तैसि जातिनि कफायफोराव चिनि जाति रोमान स्क्रिप्ट बै सुइमुसुगो जातिनि कफायफोराव आफोराव फानोसै जोंखौनो थानसाङै मानिया दिनै हायो इलिगेल इमाइग्रेन्ट गोबां मानि बाङैनो चिनि मानथाय सकथाय गोमाय दङो जों थानसाङै मानिया जेफा जागावनो जों थानसाङै मानिया जातिनि कफायफोराव फानोबा ताङै पार्टीनो तरजा ताङै ताक फानोबा पार्टीनो तरजागै दं इलिगेल इमाइग्रेन्ट नो ख्लायवानि नाङै दं होम मिनिस्टार नि फाय दं अर फानोसि पार्टीयाव थाङै दं अम जाति बायसे जों सबा खायनो नाङै दं मोनसे फियाबा ताक फानोसों जे फामासिनि मानथाय सकथायसि तिनि हायो जों पार्टीनि बिसिंसिसि नायतु लायबै दं मानखादे आसु बसर बसर बिसि नायतु फैलाय माने मानखादे जों पार्टी बाय नायतु फै माने मानिया रेजाल्ट जिरो रेजाल्ट दङ हायफानो जों उ मिस्टेक न बफोर सोलोंनाय अमाहायखे खायथां खांखोनो अमाहायखे रेजाल्ट मानै दङ सिस दंखो अमाहायखे ताक प्रेजेन्ट बो खाय दंखो फिउचारावबो ओ ताक प्रेजेन्ट हाय रेजाल्ट दंनाय माने जोंनि तिप्रासानि कोनो फानो मानथाय सथाय कोनो फानो स्लाय जेंनाय चेन्ज यांनाय जों पार्टीनि बिसिङावनो जोंनि मानथाय सथाय नायतुलाय दंखांखोनो पार्टीनि बिसिंसिं जोंनि मानथाय सथाय नायतुमाबाय जों थानसाबोङै मानिया जोंनि ओ मानथाय सथायबो दै मालांलिया साक्सेस ओंलांलिया हानिबांनो जों कायसा ससियेल अर्गेनाइजेशन कायसा ससियेल अर्गेनाइजेशन सोनाबै जों जे फ्रन जों जे जोंनो मानथाय सथायनो जों थानसाङै जबा खायमेनिया सा जों दै जे बनिफानो जों मानथाय सथाय मानथ थखाय मातं जाग्लिया आनि पार्सोनेल मते आनि मतेले दानि ओंखायनो गुबुन दफारनो नायदि जे दफारनो नायदि पार्टीनि सिं सानिया दिनै हायो मेघालयबो इनार लाइन पारमिट खामै दङ बर' इनार लाइन पारमिट पार्टी बायदि सा नाखाबा कायसे ससियेल अर्गेनाइजेशन बायदि सा पार्टी बाय बर'बो जदि सानखांखे बर' थानसा करेंनाय ससियेल अर्गेनाइजेशन बाय सामाबाय दिनै हायो इनार लाइन पारमिट बर' थानसाङै सामै दंमोन जोंबो सोलोंथाइ दङ